बहुद अखा हागासिनो दं बोथोरा दिनै फुङावहाय एसे थिगमोन नाथाय दा अखा हागासिनो एकदम खिरखिजों जनानै दं आयौ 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 बारा एकदम मुलिया बाहाय थाम्फै हाबगोन होननानै जालिदों नै जानोजों साहा लोंगासिनो दं Indian oil. गिफ्ट मोननाय गिफ्ट कम्पानिनिफ्राय ट्रेनिं होनो फैदोंमोन दाखालि बेवहाय गिफ्ट होदोंमोन मा गिफ्ट मोनलै जों मोनसेया फाइल कभार डायरी मोनसे पेन मोनसे काप मोनसे बेनिफ्राय नै फिथा खावदो बे फिथानि नामखौ मा बुंगोन दा Pakwan. माबा सिनि होनानै बेनिफ्राय सिनि दङ बेयावहा बेनिफ्राय फिसा इलाइसि दं गरसे गरनैसो होदों खोमा फिसा इलाइसि ना मोदोमनो थाखाय आटानि क्लाइमेटआ जोबोद मोजां बेवहाय अखा हागासिनो बेबायदि सानदुं सानस्रि दुंबा माने अखा साननै हायो बेबायदि सोलिबाय थादों बेवहाय दा साननैसो फुङाव दसे क्रिकेट गेलेना फैबाय क्रिकेट गेलेनानै उनाव हाजोनिफ्राय ओंखारबाय दुगैदुलुग दसे जनानै अखा हाबाय आरो दा संख्रि सा तुलुसि होनानै दुगैना दंगासिनो